Bola dangraya boiler khatina babata kusugo ebra or biti hoy bagar biti amdano bhok didana hoy bagar abu da bro iba ko sesali Buat jere deh anu na. Apa nih ngomong ha? Jere. Kasih data. Kena. Wah, berjana padang kedai. Hello guys, खुलुमबाय आंनि बे मन्जिलि ब्रह्म YouTube चेनेल आरो फेसबुक पेजआव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं आरोना आं दिनै मानि थाखाय भिडिअ लाना फैदों कुसुगाव दैमुगुरिनि जाहैदों बे हिन्जावाहाय कुसुगाव दैमुगुरिनि जाहैदों गावसिनि हरैहाय सावथाल हौवाजों मोजां मोनलायनानै दोनखारलांदों जाहैदों माने खारसनहैदों होननांगौ जाहैबाय आरो बेखौ खारसनहैदोंनो बेखौनो हमनो मोनदों स' आं बारा जेबो बुंबाय थाया नोंथांमोन आंबो फेसबुकावसो मोनदों आरोना बेनिखायनो आङो थाबैनो भिडिअ लाना फैबाय माने भिडिअ लाना फैबाय आरोना मानो बेबायदि मोजां मोनलायनानै थांखो माखो बेखौ आं जेबो मिथिया आरोना अब्लाबो आं जा भिडिअ क्लिप मोनदों एसे नोंथांमोना नुखाबायानो जानांगौ मानो बेबायदि बर' फिसाफ्रा आलाय सिलाय गोदाव सोराव जालाबाय थायो बिनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों आरोना नाय गथ'फोर बर' हौवाफ्रानो मेला एभेलेबेल दं आरो नोंलाय एफा मोजां सुन्दुरि हाबाब जे एफा मोजां नायनो मोजां गथ' मानो नोङो बेबायदि खालामना लाखो आरोना गावनि माबाखौहाय लाइफखौहाय मानो भाइराल जानो लुगैयो मिथिखायो जोंनि बर'फोरा बेबायदि गुबुन जाथिखौ मोना होननानै दावराव खालामो होननानैहाय मानो बेबायदि खालामो आरोना स' आं जेबो बुंनो साना आं माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा बिनाय थाबाय सिगाङावनो निमाहा होदो आरो भिडिअखौ नायबानो जाबाय Bola dangraya boiler khatina babata kusugo ebra or biti hoy bagar biti amdano bhok didana hoy bagar abu da bro iba ko sesali Buat jere deh anu na. Apa nih ngomong ha? Jere. Kasih data. Kena. Wah, berjana padang kedai. Apa mau thằng đường? Rồi lên thằng lại. 오빈이 내가 구수공 방감이 뒷무구리 마스터는 붙이네 같이요 많이 비는 알아나 구수공 뒷무구리 마스터 같이는 알아나 많이 사우탈 호화죠 많이 도도라 하네요 올 도도라 하네요 많이 फैदों आरोना माने दोनखारबोदा बेखौनो होननानै बुंदो माने दोनखारबोदो आरोना